नै आं फैखाबाय आरो आं थांफिनला सोरनाव फैखाखो नोंलाय थांफिनलायै नैबेनाव दैमालुनाव खारसन फैखाबाय आं मादै सै जिबनानो मा खालामबावनांगौ जाखांलाय दालाय आं मादै नङा बिनि हिनजावसो ए सैमा हौवा आरो नों बेखौबो गोसोबावदोंमोन मा अब्ला नों हाबा जाखानायसो आं हाबा जाखानायखासो नैबेनो आंना हिनजावा फिसालाबो दं हस्टेलाव थायो बङाइगावआवहाय अब्ला आं दा मा खालामबावनांगौ आंनि लाइफखौ बरबाद खालामबाय नोङो है मा बरबाद जानायनि खोथा बुंखो नोंलाय जेबो नङा बिदियालाय बयबो जायोना गोसोथोलायफ्लाङो मिथिबाय थांफिनदो थां आराम हौवा मोजां सेंग्राखौनो मोनगोन नोङो बिदि आं बादि फिसा गोनां हिनजाव गोनांखाखौ लानोसै नोङो जाम्बि नै 500 थाखा लांदो गारि भारा थांफिनदो दे लाबो थांफिनबायलै गबाय आरोबा आंना हिनजावा एसे जाम्बि थबखायनोसो गोसोथोनो लुबैनानै खेबसेल' गोसोथोदोंमोन आं खेबसेल' रायलायदोंमोन बेयावनो बिदि फैबाय बियो थोस जाखायो फिफा बिदिया जेबो नङा ने जेबो नङा जेबो नङालै बेफोरो माइनर केस